পাৰিবই, বিজেপি তো আজিও পাৰে, অকলে চৰকাৰ নিৰ্বাচন নালাগে নহয়। বিজেপি যদি ইচ্ছা কৰে তেনেহ'লে আজি বিজেপি চৰকাৰ বনাব পাৰে, সেইটো ডাঙৰ কথা নহয় বিজেপিৰ কাৰণে। আপোনালোকে চাই এইটো মাৰিছিলোঁ আমি লং জাম্প, এতিয়া আমি মাৰিম হাই জাম্প। মানে অহা যি BTC ইলেকশ্যন হ'ব 2025 পাৰিষদীয় যিটো আমাৰ নিৰ্বাচন হ'ব, তাতে আমি বিজেপি চৰকাৰ বনোৱাৰ কাৰণে আমি দলক ভেটি শক্তিশালী কৰিবৰ কাৰণে আমাৰ স্থায়ী কাৰ্যালয়ৰ দৰকাৰ। दिनैनि टपिकआ जाहैबाय जोंहा माने दायो माने सरसेयाव फैबाय थानाय मोनसे टपिक आरोना, आंबो बेनि सायावनो नोंथांमोनजों दा सावरायनो नागिरदों मोनसे। तो बेनो जाबाय जोंहा BTCनि सासे EM माने अरुप कुमार दे, बिथाङा माने जि खोथा बुंदोंमोन दा बियो मोनसे सरसेयाव दं आरोना। बिथाङा बुंदोंमोन जे जोङो सरकारखौ सिफायनो हायो गोसोब्ला आरो जों गोदान सरकार दानो हायो, बे बाथ्राखौ बुंदों आरोना। दा बिथाङा बे बाथ्राखौ मानो बुंखो, मानो बे बाथ्राखौ बिथाङा बुंनो गोनां जाखो? थारैनो बिथांमोननि गेजेराव माबा मोनसे बेले बेजे जादों नामा? बिथांमोननि गेजेराव फाइनेन्सियेलि माबा मोनसे प्रब्लेम जादों नामा? बिथांमोननि गेजेराव माने जाख्ल'लायनाय जादों नामा? नङा होमबा? दिनै बिथां अरुप कुमार देनि जि मोनसे दायित्व, बिथाङा जि दायित्वखौ मोनदों, सावस्रि बिफाननि मोनसे दायित्व मोनदों, बिथांनो जि बाजेट होदों, बे बाजेटफोरा माने बिथांनि थाखाय साफिसियेन्ट जायाखै नामा? दिनै बेफोरखौ लानानै सिं सिं बिथांमोननि गेजेराव डिभाइडिं जादों नामा? कन्ट्रभार्सि जादों नामा? नङा होमबा? थ' जों बेखौ माने साननो गोनां जायो आरोना। बिथांमोना एलायन्स मानो खालामदोंमोन? जों बुंनो हायो जे माखासे बोसोर सिगां जोंहा बर'नि माखासे आफादफोरनि गेजेराव मोनसे एकर्ड जानानै थांदोंमोन। दिनै बे एकर्ड मथै बे एकर्डआव माखासे दफाफोर दङ आरो बै दफाफोरखौ इमप्लिमेन्ट खालामनाय शान्तिनि सार्थ, डेभेलपमेन्टनि सार्थआव बिथांमोना एलायन्स खालामनानै सरकार दाबोदों। दिनै एलायन्स गभर्नमेन्ट दानायनि दायित्वआ मामोन? बिथांमोननि दायित्वआ मामोन? दिनै बिथांमोना एकर्डआव थानाय दफाफोरखौ बेसेबां इमप्लिमेन्ट खालामनो हाखो, बेसेबां हायाखै, सोर मोनदों सोर मोनाखै, बिथांमोना साफा साफा गावबा गाव दायित्व लानानै बै दायित्वफोरखौ बेसेबां मावफुंखो बेनि हिसाब गैया। राजु नार्जारी बिथांनि बुंनाय बायदिब्ला माने बिथां अरुप कुमार देया माने गाव हारसिङैनो बुंनाय बाथ्रा आरो बे, नङा होमबा? थ' पार्टि हिसाबै माने हयथ' बेफोरबायदि डिसिसन जायाखै बा बेफोरबायदि बुंनो होआखै बिथांखौ, बिथाङा गाव हारसिङै गोसो जानानै बुंनाय बाथ्रा आरोना। थारैनो बे सैथोब्ला माने बे गोरोन्थि आरोना, मानोना बिथाङाबो सासे जे दायित्व गोनां सुबुं। दिनै बिथांनि बुंनाय बादिब्लाथ' जों बुजिनो हायो जे UPPL सरकारा BJPनि आसि बिजौआव दं, माने आसि बिजौआव लानानै दिनै UPPL सरकारखौ सोर फिदिंबाय थादों, नङा होमबा? बिथांमोना BPFखौ लाबोनानै सरकार गोदान दाफिनोबाबो बे एखे बाथ्रायानो जागोन। BPFनि सरकारखौबो बिथांमोना आसि बिजौआव लानानै सलायगोन बिदिब्ला, नङा होमबा? मानोना बिथांमोना BPF बाबो UPPL बाबो हारसिङै सरकार दानो हायाखै दिनै BTCआव। BJPनि मददजोंसो माने सरकार सालायनो गोनां बाध्यता जादों। बिथांमोनासो किं मेकार थारमाने, नङा होमबा? बाथ्राया थार, माने BJPआ BTCआव किं मेकार जानानै दं। राजाखौ बिथांमोनासो बानायो थारमाने। बिथांमोना राजाखौ दैखांनोबो हायो, बिथांमोना राजाखौ बोख्लायनोबो हायो, बेफोरबायदि जानानै दं आरोना। नाथाय राजा बानायनायनि थांखिया मामोन बिथांमोना? दिनै शान्तिनि सार्थआवसो बिथांमोना माबेबा मोनसे हान्जाखौ दिनै राजा बानायनानै दोनदोंमोन BTCनि, नङा होमबा? दिनै बै जि थांखि, बै थांखिखौ बिथांमोना मावफुंनांगौ आरोना। दिनै सा ससेयाव माने माबा सरकार सिफायनाय, माबा जायगा दखल खालामनाय, बेफोर सिन्थाखौ बिथांमोना खालामथ'नो नाङामोन आरोना। बे बाथ्राखौ बिथां अरुप कुमार देया बुंनो नांथ'वामोन। दिनै दखल मानो खालामनांगौ जाखो, नङा होमबा? दिनै BJP आरो UPPL सरकार सालायदों, मोजाङैनो सालायलांबाय था, नङा होमबा? ज'यैनो सालायलांबाय था। हारसिङैले मानोथो सालायनो गोसो जाखो, नङा होमबा? दिनै बिथाङा बुंदों माने BJPआ शक्तिशाली, नंगौ नंनायालाय शक्तिशाली जागोनथ' आरो नेसनेल पार्टि नालाय, नङा होमबा? नाथाय बे नेसनेल पार्टिया शक्तिशालीया दिनैसिम जोंनि ट्राइबेलफोरनि, जोंनि बे नर्थ इस्टनि बा आसामनि ट्राइबेलफोरनि मा जौगानाय, मा डेभेलपमेन्ट खालामबोदों, नङा होमबा? दिनै बिथांमोननि BJP पार्टिया बुङो जे वान नेसन वान इन्डिया, माने भारताव गोबां हारि थानो नांला, माने मोनसेल' हारि मोनसेल' हादोर जानो नांगौ, ओरैबायदि आरोना। थ' बिथांमोननि बायदि सोरबा डेभेलपमेन्ट कमिउनिटिफोरासो, डेभेलप जानाय मानसिफोरासो बे नेसनेलिजमखौ खालामनो हायो, नङा होमबा? जोंफोरबायदि गोदोसोनानै थानाय ट्राइबेल फिसा फिसा हारिफ्रा बे नेसनेलिजमनि बाथ्राखौ साननो हाया।
मानोना जोंनि गेजेराव जोंनि ट्राइबेलफोरनि गेजेराव गोबां इस्यु दं। दिनै बिथांमोन बायदि जौगानाय मानसिफोरा माखौ सिन्था खालामो, जों माखौ सिन्था खालामो, नङा होमबा? दिनै बिथांमोना सिन्था खालामो जों बै फिसा सासेखौ जोङो डक्टर खालामनोसै, बै फिसा सासेखौ इन्जिनियार खालामनोसै, बै सासेखौ पाइलट खालामनोसै, नङा होमबा? नाथाय जोंनि मानसिफोरा मा सानो, दिनै ओंखाम बोथिसेखौ बोरै मोनजागोन, जोंनि राव हारिमुवा बोरै थांनानै थागोन, जोंनि फरायसालिफोरखौ जों बोरै सलायलांगोन, जोंनि फरायसालिनि जेंनाखौ जों बोरै सुस्रांगोन। थ' गोबां जेंना दं आरोना। दिनैसिमबो जोंनि ट्राइबेल गामिफोराव डेभेलपमेन्ट होननाय जेबोआनो गैया। दिनैसिमबो जोंनि ट्राइबेल गामिफोराव लामा सामाया मोजां नङा। दिनै दालां गैया, गिदिर गिदिर दैमाफोरखौ दिनै बारसोमनानै मालाबा थैनो गोनां जायो। गोबां ट्राइबेलनि फरायसालिफोराव दिनै साफिसियेन्ट थोजासे फोरोंगिरि गैया। गोबां ट्राइबेलनि फरायसालिफोराव दिनैसिम टाइमलि सम मथै जों बिजाबखौनो मोना। जायनि जाहोनाव जोंनि गेजेराव दिनैसिमबो ABCD रोङै, गाराङा रोङै, बुहुमखौ दाब्ले होननानै सानग्रा मानसिफोरा दासिमबो गोबां गोग्लैसोनानै दं। दिनै बेफोरबायदि मानसिफोरा दिनै माबोरै नेसनेलिज्म, नोंथांमोननि नेसनेलिज्मनि खोथाखौ माबोरै साननो हानो, नङा होमबा? नोंथांमोननि नेसनेलिज्मनि आइडियलजिजों बोरै जों खारफानो हागोन? थ' बेखायनो थांनाय गोलाव समाव नोंथांमोननि बे नेसनेल पार्टियाबो जोंनि ट्राइबेलफोरनि गोबां जौगानायनि खामानिखौ मावनानै होजोबनो हायाखै। बेनिखायनो नोंथांमोना बे जायगा दखल खालामनाय बायदिसिना खोथाफोरखौ सानालासिनो जोंनि ट्राइबेल ओनसोलनि जि जेंना, जि प्रब्लेमफोर दङ बेफोरखौ माबोरै बोस्रांनो हागोन बेफोरनि सायाव खामानि मावनांगौ आरोना। दिनै बिथांनो जि मोनसे दायित्व होनाय जादों, सावस्रि बिफाननि मोनसे दायित्व बिथांनो EM होनाय जादों, बेयो मोनसे एकदम गुरुत्तपुर्ण मोनसे बिफान। बिथाङा गावनि नामखौ लाखिनो नाजानांगौ, BTC बा BTR खौ जौगाहोनायाव खामानि मावनांगौ आरोना। दिनै BTC एबा BTR गोबां सोमावसारनायनि गेजेरजों, गोबां मानसि थैनायनि गेजेरजों, गोबां थै बोहैनायनि गेजेरजों माने मोननाय बे मोनसे फिसा एचिभमेन्ट आरोना। थ' बेवहाय जि दफाफोर दङ बेफोरखौ मोजाङै इमप्लिमेन्ट खालामनाय, सान्थि लाबोनाय, माबायदि बयनिबो गोसोखौ गोजोन होनो हागोन, थ' बिनि सायाव माथा मारिनांगौ आरो, नङा होमबा? थ' लोगोफोर, बेसेखिनियानोसै। भिडिअखौ मोजां मोनदोंबा मोनसे लाइक खालामदो, चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो, आरो हायोब्ला अननानै एसे शेयार खालामना होदो आरोना।